बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना दहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बे भिडिअ बुंदोंमोन जुदि इराना इजराइलनि सायाव एटाक खालामोब्ला जोबोर मोनसे गिख्रंथाव कनसिकुवेन्स भुगिनांनो हायो इराना नाथाय बे बाथ्राखौ जेबो खोनासङालासिनो इराना खनसेनो ओरैबायदि गिख्रंथाव बदला लादों बबेखानि बे भिडिअखौ आं फुङावनो नुदों नाथाय बेनि कनफार्मेशनखौ मोनैनि थाखाय नोंथांमोना होआखैमोन नाथाय खौराङाव मिथिनाय बादिब्ला 300 निफ्राय 350 क्रुज मिसाइल बेलिस्टिक मिसाइल आरो ड्रोन कामिकाजी ड्रोन जायखौ सुइसाइड ड्रोन होननानै बुङो बै मोनथाम रोखोमनि हाथियारजों मोनब्रैसो जायगानिफ्राय एटाक खालामदों मोनसेया जाबाय इराननिफ्राय डाइरेक्ट लन्च खालामदों मोनसेया जाबाय जर्डाननिफ्राय लन्च खालामदों आरो मोनसेया जाहैबाय सिरियानिफ्राय लन्च खालामदों स' गुबुन गुबुन जायगानिफ्राय खनसेनो 300 निफ्राय 350 बेबायदि गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामदों इराना नाथाय नोंथाङा थारैनो स्क्रिनाव नुदों बे स्क्रिनाव नुनाय बादिबा जाबायदि मिसाइल आरो ड्रोनआ मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थादों नाथाय आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमजों लोगोसे आरोबाव गुबुन गुबुन एयार डिफेन्स सिस्टेमा आरो इउएसए नि एयार डिफेन्स सिस्टेमा बै अख्रांजों बिरनानै फैनाय गिख्रंथाव मिसाइल क्रुज मिसाइल बेलिस्टिक मिसाइल क्रुज मिसाइल आरो ड्रोनफोरखौ मा खालामदों इन्टारसेप्ट खालामदों नोंथांमोना नुदों माबायदि मिसाइल ड्रोनफोर बिरनानै फैदों आरो ब्लास्ट जानायखौ नुदों बे ब्लास्ट जानाया हारसिं जायाखै बे जाबाय मा इन्टारसेप्ट खालामनाय मिसाइला थांनानै सौग्रावहैदों आइडिएफ नि जि माखासे एयार डिफेन्स सिस्टेम बैफोरो थांनानै मा खालामदों बेखौ इन्टारसेप्ट खालामदों आरो बेखौ जास्ट माने अख्राङाव बम गावना हरदों आरो बमा बेरफुनाय बेबायदि नोंथांमोना नुदों आरो बेबायदि एयार डिफेन्स सिस्टेमजों इन्टारसेप्ट खालामनो थाखाय माखासे मिसाइला खिन्थु गोलैनो हायाखै स्ट्राइक खालामनो हायाखै नाथाय मोनसे मोननै मिसाइलाथ' स्ट्राइक खालामदों आरो मोनसे एयारबेसखौ डाइरेक्ट टार्गेट खालामनानै लन्च खालामदों आरो इजराइलनि जि निउक्लियार साइट बेवहायबो टार्गेट खालामदों इराना नाथाय बेवहाय साक्सेस जानायखौ जों नुनो मोनाखै बबेखानि मोनसे एयारबेसआव मा खालामदों मिसाइला स्ट्राइक खालामदों गंनैसो आरो इसे खहा जादों बेबायदि खौराङाव मिथिनो मोन्दों नाथाय बिनि बादै जेबो गेदेर खहा जाया खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे एटाकआव बांद्राय इजराइलनि जेबो खहा जायाखै बेनिखायनो आमेरिकाया मोनसे बाथ्रा बुंदों इजराइलखौ बुंदों फिन बेनि बदला दाला बेबादि लायोबा दावहाया मा जानो हागौ गुवारसिन जानो हागौ आरो बुंदों जुदि फिन साजा बा फिथेर जुदि लाफिनोबा बे दावहाया गुवार जानो हागौ आरो बेबादि बिथिङाव आक्रमक बा बेबायदि गिख्रंथाव फिन एटाक खालामनायाव आमेरिकाया इजराइलजों लोगो जाफाया बेनिफ्राय गोजानाव थागोन बबेखानि इजराइलखौ रैखा खालामनो थाखाय अरायबो आमेरिकाया प्रतिबद्ध रैखानि समाव रैखा खालामगोन नाथाय बेबादि इरानखौ एटाक खालामनायाव माब्लाबाबो इउएसए सापर्ट खालामा बेबादि खुला खुलि बुंदों इउएसए बबेखानि हाथियार साथियार गोबां बिथिङाव हरदों नाथाय इरान एटाकआव माब्लाबो सापर्ट होआ होननानै बुंदों थ' बे समनि खोथा समाव मा जायो बेखौ बुंनो हाया आरो इराना बुंदों मा इराननि जि बदला बेयो कमप्लिट जाबाय बेनिफ्राय आरोबाव आवगायलिया नाथाय जुदि इराना फिन माबा मोनसे जुदि बेबायदि गिख्रंथाव खैफोदनि मोगा मोगि जायो जुदि इजराइला बिसोरनि सायाव एटाक खालामो अब्ला नेक्स्ट जि काउन्टार एटाक बे काउन्टार एटाकआ गिख्रंथावसिन जागोन बिनिख्रुइबो दा जेसेबां 350+ मिसाइलजों एटाक खालामदों क्रुज मिसाइल ड्रोनजों एटाक खालामदों होनना खौरां मोन्दों बेनिख्रुइ बांसिन गिख्रंथावसिन जागोन हार्डेस्ट जागोन बेबायदि वार्निं होदों नाथाय इजराइला माब्लाबाबो रावनि बाथ्रा खोनासंग्रा गैया मानोना इजराइलनि थाखाय बे सार्भाइभेलनि दावहा इजराइल हादरखौ इरान पाकिस्तान बायदि हादरा मान्यताखौनो होआ गनायथिखौनो होआ बे हादर नङा होननानै बुङो बिसोरखौ अरायबो फोजोबस्रांनो नाजाबोदों इरान पाकिस्तान गुबुन गुबुन मिडल इस्टनि कान्ट्रिसफोरा आरब कान्ट्रिसफोरा बेनिखायनो इजराइलनि थाखायथ' बे मोनसे मान सन्मान आरो सार्भाइभेलनि मोनसे दावहा बेनिखायनो इजराइला आमेरिकानिबो खोनासङाखै दिनैसिम नाथाय आमेरिकानि गोनांथि दङ मानोना रियेलाव जुदि दावहा जायोबा जेसेबां पावारफुल जाया मानो नाथाय इराननि जे आर्मि पावार बे आर्मि पावारा इजराइलनिख्रुइ जोबोर गोजौआव नो डाउट हाथियारफोरा बांसिन अत्याधुनिक बांसिन माने हाइटेक हाथियार इजराइलनि हाथियारा नाथाय दावहायाव नोंथांमोना मोनसे बाथ्रा मिथिगौ अरायबो जाबायदि हामासखौनो दिनैसिम फोजोबस्रांनो हायाखै जाबायदि एसेबां पावारफुल मैदेर मासे मोस्रोम मासेखौनो फोजोबनो हायाखै माने रासियाया इउक्रेनखौनो दिनैसिम फेजेननो हायाखै बेबायदि बिथिङाव इजराइला इरानखौ माबोरै फेजेननो हाया निश्चय दावहायाव नो डाउट इराननि बांसिन खहा जानो हागौ नाथाय इजराइला जोबोर खम बिसोरनि एसेट्सफोरा जोबोर खम जायनि जाहोनाव दावहायावथ' मोनसे उनाव डेस्ट्रय जालांखाबाय थागोन बेनिखायनो बे दावहाया गिख्रंथाव महर लानो हागौ आरो इरानजों मा जानो हागौ चाइना आरो रासिया बेकग्राउन्डआव फैनो हागौ इराननि बेकग्राउन्डआवथ' रासिया फैखाथारगोन बेखौ जों बुंनो हायो बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बे जि दावहा
बे जि एटाक बदला बेनि जि कनसिकुवेन्स बे गिख्रंथाव जालांगासिनो थादों आरो G7 कान्ट्रिसफोरा मा कन्डेम खालामदों आरो सापर्ट खालामगोन होननानै बुंदों नाथाय इन्डिया माब्लाबा सापर्ट खालामा रावखौबो बबेखानि बे दावहाया जायोबा बुहुमाव माखासे गाज्रि इक'नमिक क्राइसिस क्रिएट जानो हागौ रांखान्थि बिथिङाव जोबोर गिदिर खहा जानो हागौ मानोना इराना बुहुमनि बयनिख्रुइ बांसिन थाव दैथायग्रा हादरनि मादाव मोनसे मिडल इस्टनिफ्राय इराना जेसेबां थाव साप्लाय खालामो प्राय सौदि आरबजों समान समान थाव साप्लाय खालामो आरो बेजोंनो बुहुमनि माखासे हादरा सोलियो आरो बेबायदि बिथिङाव जुदि दावहा जायोबा स्ट्रेइट अफ जुदि हारमुसआ जुदि बन्द जायोबा मा जागोन बेजों फैनाय माखासे बिजनेसा मा जागोन बन्द जागोन अब्ला इन्डियायाव थावनि दामा मा जानो हागौ बेजों लोगोसे गुबुन गुबुन मुवा बेसादनि दामा मा जानो हागौ इराना इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनावबो लाइजाम लिरनानै बुंदों जे इराननि खाथियाव बदला लानायनि बादै जेबो राहा गैया मोनसे अपमानजनक नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय 35 बोसोराव इजराइल आरो इराननि जि सोमोन्दो बे जोबोद गाज्रि आरो बिदिनो गोबां समफोराव मा खालामबाय थादों सार्जिकेल स्ट्राइक बबेबा माने टार्गेट किलिं खालामनानै गोबां बेबायदि गेदेर गेदेर मानसिफोरखौ बुथारगासिनो थादों आरो निउक्लियार साइडआव बेबायदि डिस्ट्रय खालामगासिनो थादों निउक्लियार साइडआव एयार स्ट्राइक खालामबोदों USA आरो इजराइला लोगो नांनानै नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिखागौ बबेखानि नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना आसरित जागोन इराननो जि निउक्लियार बम बानायनायनि टेक्न'लजि प्रभाइड खालामग्रा हादरा इजराइल आरो USA आनोमोन नाथाय समनि फाखनाव बे हादरफोरनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जाबाय आरो दिनै ओरैबायदि नायलायनो हाया नोंथांमोना बयबो मिथिगौ नाथाय सबसे गिख्रंथाव बाथ्राया जाहैबाय इजराइला थारैनो बदला लानायनि मुडाव दङ मानोना जि केबिनेट जदोंमोन जायखौ डिफेन्स केबिनेट बा जोङो जि केबिनेट बुङा माने डिफेन्स केबिनेट होनना बुंबाय जि डिफेन्स केबिनेट जदोंमोन जि आर्मिनि हेडफोरखौ लानानै जि पलिटिकेल लिडारफ्रा जि जथुम्मा जदोंमोन बेवहाय मोनसे अर्डार दं आइडिएफआ जि गोसो जायो जाबायदि बदला लायो लानो हागोन बेवहाय जेबो साननांगौ गैया डेट मिन्स जोबोद थाबैनो आइडिएफआबो बदला लागोन बेखौ जों बुंनो हायो स' फ्रेन्ड्स नोंथांमोना जाबायदि स्क्रिनाव नुदों जाबायदि मिसाइला फैदों इन्टारसेप्ट खालामदों अख्रां सानाव ब्लास्ट खालामदों माने जास्ट खेला गेलेनाय बायदि नुदों नाथाय दावहाया बेबायदि इजि बिथिं नङा मानोना मोननैबो हादराव ओरैबायदि मोनसे थासारि क्रिएट जादों मानसिफोरनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि हाय हल्ला माने आफ्रा ताफ्रि होनना बुङो ना हिन्दीयाव बेबायदि खारग्लुं खारसि गावखौ रैखा खालामनो थाखाय बायदिसिना बेबायदि मोनसे पेनिक क्रिएट जानायखौ जों नुनो मोन्दों इरानावथ' मा जादों माखासे समफ्रा गावसोरनि गारि मटरफोर थावफोरखौ बुरजा सोदों माल बुस्थुखौ बायनानै लादों जानाय लोंनाय मुवाखौ गोबां बायनानै लादों बेबायदि मोनसे पेनिक क्रिएट जानायखौ नुनो मोन्दों स' बेनो जाबाय दावहानि गुबै सायामाय स' बिदिब्ला फ्रेन्ड्स बे दावहानि आपडेटखौ नोंथांमोना लांबाय थागोन नोंथांमोना बे भिडिअफोरखौ नायनो दाबाव फ्रेन्ड्स नोंथांमोना आङो आंनि डिसक्रिपसनाव आंनि नैथि चेनेलखौ होनानै दोनदों बेवहाय थांनानै नोंथांमोना माखासे इनफरमेसनखौ मोननो हागोन बे चेनेलाव नोंथांमोना जेबो बेबायदि पलिटिक्स वार जेबो मोना नाथाय बेवहाय ओरैबायदि जोंनो सानफ्रोमबो जिउआव जों मोगा मोगि जानाय एबा जोंनो दरकारथार बे बिथिंफोरनि माखासे गोबां भास्ट रेन्जआव नोंथांमोना नलेज मोननो हागोन जों नोंथांमोना बै चेनेलखौ बै चेनेलखौ आं गोबाव सान भिडिअ होआखैमोन नाथाय फिन स्टार्ट खालामफिनबाय आरो बे चेनेलनि टटेलि जि महर बेखौनो आं सोलायजोबनानै होदों आरो बे चेनेला अनलि जोंनो सानफ्रोमबो जिउआव गोनां जानाय नलेजनि सायाव जागोन बेनिखायनो नोंथांमोना बै चेनेलखौ नायोबा गोबांथार नलेज मोनगोन बेनिखायनो बै चेनेलखौ थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे जेसेबां हायो बिनि भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव बे जि चेनेल बेनि मुङा जाबाय फेकपेडिया बेवहाय नोंथांमोना माखासे तथ्य